हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना फुल नाय उइदाउट स्क्रिप्ट। दिनै नोंथांमोना क्लियार जागोन। प्रमद बर'आ बुंदोंमोन एमपि इलेक्शन जोबखांनायनि उनाव फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय एबा जामिनाव बख'गोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो दिपेन बर' बिथाङाबो बुंदोंमोन 2024 सिगां बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला रन्जन दैमारिया जेलनिफ्राय जुदि उदां जायाब्ला एबा एनडिपिनि समस्या जुदि समाधान जायाबा एबा सलुसन जायाब्ला आबसुआबो आन्दोलन खालामफिनगोन एबा मुभमेन्ट खालामगोन एबा धरना होगोन एबा राजा लामायाव ओंखारफिननो गोनां जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आरो प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ 15 बोसोर बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनसिगोन जाथारसिगोन होननानै ब्लाड सिगनेचार लांनानै दिल्लीयाव साबमिट खालामबाय, जमा खालामबाय। दिनै गैया, गासिबो थगायनाय। खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम, बारे बारे बिथांमोना थगायबाय। आसुरित मानसि। प्रमद बर'नि खोथायाबो लाजाया, दिपेन बर'नि खोथायाबो लाजाया। बिथाङा मैयाना मालाबा आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बुंदों गोबां जोंनि मेगनावनो एबा जोंनि नुनायावनो एबा नोजोरावनो गोबां एकर्ड जालांबाय। नाथाय बिथांमोना जेनेरेल एमनेस्टि मोनजोबदों। नाथाय एनडिपिनि समस्या एबा फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायाखै। जाहोना मा होननानै दुखुनांथाव होननानै बिथाङा फोरमायदों। सिगां नोंथांमोना जुदि बे एकर्ड खालामैनि सिगां मोजां सावरायलायोमोनब्ला दिनै बेबायदि थासारि, बेबायदि कन्डिसना दिनै जानो मोनामोन एबा जानाय नङामोन। नोंथांमोना बै समाव मा खालामनानै थायामोन? प्रमद बर'नि सायाव मानो दिपेन बर'आ दिनैसिमबो फंसेबो मानो खोथा बुंनो हाया? प्रमद बर'खौ मानो कुइसन खालामनो हाया? जाहोना मा? रायजो राजाफोर दिनै सासे आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दिपेन बर'आ जाथिनि थैनाय थांनायनि, जाथिनि भबिसतनि, बर' जाथिनि थांनानै थानाय आरो रैखाथि आरो खौसेथि आरो थामोनथानि बिथाङा जेब्लायबो खोथा बुंबाय थायो। दिनै फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिनि सायाव बिथाङा जेबो इनिसियेटिभ लायाखै। प्रमद बर'नि सायाव जेबो खोथा बुङाखै। प्रमद बर'आथ' बारे बारे बुंबाय थादोंमोन जेलनिफ्राय उदां जासिगोन, बख'सिगोन। नै जों नुनो मोनबाय, नै दाखालि सुप्रिम कर्टआव फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिनि थाखाय बेल आपिल खालामदोंमोन। फाइनालि बियो रिजेक्टेड जाबाय। दिस इज भेरि आनफर्चुनेट। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय बिथाङा दुखु मोननाय फोरमायनायजों मा जानो? दिनै प्रमद बर' आरो जायफोर दिनै इउपिपिएल पार्टिया पावाराव दं बिथांमोना ज' जानानै जुदि बिथांनि गजानायखौ जुदि लुबैयोब्ला, स्ट्रंलि खामानि मावोब्ला एबा साउटिं खालामोब्ला रन्जन दैमारिया गयैनि खुनु खोथायानो गैया। बिथांमोना पावाराव फैयोब्ला गोबां खामानि मावगोन। आसाम एसेम्ब्लियाव बा अबावबा माबा मोनसे गिदिर मिटिं जायोब्ला बाव सिद्धान्त लानाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बोसोरसेयाबो थांबाय, बोसोरनैयाबो थांबाय, बोसोरथामाबो थांबाय, 4 बोसोर जाबाय। रायजो राजाफोर पिस एकर्ड एबा बिटिआर एग्रिमेन्टनि जि टार्म्स बेनो जोबनोसै। बिथांमोना बुंदोंमोन 24नि सिगां राजा लामायाव ओंखारगोन। प्रमद बर'आबो बुंलाबायदों। एकर्ड जाखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया कमप्लिट जायाबा एबा मावफुंजाजोबाब्ला सुसाइड खालामनानै थैगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै रन्जन दैमारियाबो गवाखिसै, बड'लेण्डआबो गैला। 15 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानै प्रमद बर'आ थगायबोदों। दिनै रायजो राजाफोर नुबाय, जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया सोमावसारबाय थागोन। बिटिसिनि इएम, जिएम, एमसिएलए डिपुटिसिप जाया होननानै प्रमद बर'आ गावबुराबो जाया होननानै बुंबावदोंमोन। दिनै जों नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय। जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ। दिनै फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारि बिथां गैयामोनब्ला नैबे लेभेलाव बर' जाथिया सफैयामोन आरो बेबायदि सान्थि सुक्ति एबा बिटिआर एग्रिमेन्टआबो जानाय नङामोन। साननो गोनां बाथ्रा। दिनै बिथांनि नाजानायावसो दिनै नैबे लेभेलाव सफैनानै बेबायदि पिस एग्रिमेन्टआ जादों, नङाबा जायामोन। ओंखायनो आं आपिल खालामो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ प्रमद बर'जों सावरायनांगौ। थाबैनो सरकाराव थानाय एमसिएलए, इएमफोरखौ खावलायनांगौ। केबिनेट मिनिस्टारफोरखौ, एमपिफोरखौ खावलायनांगौ। बिटिसि इलेक्सननि सिगां फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै बिथाङा आपिल खालामनांगौ, नारसिननांगौ। नङाबा राजा लामायाव ओंखारनाय जासिगोन होननानै बिथाङा प्रमद बर'खौ बुंनांगौ आरो रायजो राजाफोरजों सावरायनांगौ। दिनैसिमबो मानो गवाखै होननानै प्रमद बर'खौ कुइसन खालामनांगौ। प्रमद बर'खौ सोंनांगौ।
दिनैसिमबो मानो गवाखै मानो उदां जायाखै जोंथ' नुनो मोनाखै दिनैसिमबो दिपेन बर'आ प्रमद बर'नि सायाव जेबो खोथा बुंनाय एबा बुंफेरनायखौ जों नुनो मोनाखै दासिमबो हा हाग्रामानि समाव बिथांमोना माबा मोनसे फिसा दाय जाबानो हा दरना होयो मुसुखा सावो हाग्रामाखौ जोलैनि हांगार बुङो हा बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया होननानै गोबां बखिबोबाय बुंबोबाय हा बड'लेण्ड नाङानो हाग्रामानो होननानै बेफोरबायदि गोबां रायजो राजाफोरनि सिगाङाव मुं सुबोबाय दिनै नोंसोर बायदि दैदेनगिरि थानानै प्रमद बर' दिपेन बर'मोन बायदि दैदेनगिरि थानानै हा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि सोमावसारबाय थागोन आन्दलन खालामबाय थागोन होननाय गासिबो खोथायानो दिनै फैमाल बेखारजोब जों नुनो मोनबाय हा दिनै नोंसोर बायदिनि खुगानिफ्राय गिदिर गिदिर खोथा बुंनाय गासिबो दिनै फेक जाबाय नुजाबाय आरो नोंसोर बायदि दैदेनगिरि नेताफ्रानोथ' बुंबोदोंमोन ना हा दिनै मा जाखो नोंसोर बायदि दैदेनगिरि नेताफोरनिफ्राय दिनै जों खोनानो मोनबाय नुबाय बड'लेण्ड नांला होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै फैनाय बर' जाथिनि सिमां मिजिङा समाधान जाबाय सेटिसफाइ जाबाय फुलफिलमेन्ट जाबाय होनना बुंदों हा बोरो नोंसिनि बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनाया मा जाखो दिनै नोंथांमोना जोबथारनायाव लास्ट ममेन्टआव नोंथांमोना दिनै बुंबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड जाया हा हाग्रामाखौ बखिबोबाय सिगां सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया होननानै वाटेभार लाइक देट दिनै नोंथांमोनालाय मानोथो बेबायदि बुंखो बड'लेण्ड जानायनि बिथांखि गैया क्राइटेरिया गैया हा प्रमद बर'आबोथ' बुंबोदोंमोन रायजो राजाफ्राबो गोसोआव दंखायो हा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौनि थाखाय एबा दाजानांगौनि एबा दाफुंनोब्ला एबा आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनोबा खुनु क्राइटेरियानि गोनांथि गैया होननानै बुंबोदोंमोन दिनै बेनि खोथा बुंनाया गासिबो नंखाय जाजोब्बाय रायजो राजाफोर ओंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ कनसियास जानांगौ दिनै प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों एनडिबिफोरखौ माबायदि थगायदों बिटिआर रेकर्ड खालामनानै इमप्लिमेन्ट जागोन होननानै जायाखै गासिबो थगायजोबनाय एभरिथिं इज आनएक्सपेक्टेड ओंखायनो रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामो प्लिज नोंथांमोना फैबाय थानाय समाव बयबो सांग्रां जानांगौ बिटिसि इलेक्सना सफैगासिनो दं प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारखौ बिदाय होनांगौ मानोना बिथांमोना बर' जाथिनि थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो दिनै बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै दिनै दंस' खालामदों बिनि अनगा जेबो गैया रायजो राजाफोर ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ लोगोफोर थेंक इउ स' माच एभ्रिवान